ओमफ्राय दा जोंनिखौ बे माबा जानानै नांगोलनिफ्रा जोंनिखौ दायो अरुनदयखौबो दानजोबना होबाय गैया आरो दायो जोङो मोना। भटआलाय मा होनो? जों भटआलाय जों बे माबायावनो होखायो जोङो। ट्रेक्टराव होनायखाय दानना होजोब्बाय आरो जोंनिखौ अरुनदयखौ। दा ट्रेक्टराव मदद होग्राफ्रा मोनानो अरुनदयखौ? ओहो मोनानो। नोंसोरो माबानिसो ट्रेक्टरनिसो होमबाला जों माब्रै नोंसोरनो अरुनदयखौ गोदान होनो होननानैहा जोंफोरा सिगाङावबो मोनखायामोन आरो आङो होमबाबो आरो नामफोरालाय सफायजोब्बायमोन होननानैहा बुंनाय ओमफ्राय आरो गोदान होगोन होननानैहा जोंनि डकुमेन्टसफोरखौ लाना थांफिनजोब्बाय ओमफ्राय आरो गैया। सोर बुंनाय बे बायसा ट्रेक्टराव होयोब्ला अरुनदय मोना होननानै सोर बुंनाय? नांगोलनिफोरा बुंजोब्बाय आरो चेयारमेनबो बुंबाय आरो बै माबा मेम्बराबो बुंबाय आरो जोंखौ। मेम्बरा मा नाम? मेम्बरा ओइ नागाया बिसोरो बुंबाय आरो। नागाया बुंनाय आरो? जोंफोरखौ बुंदों आरो नोंसोर ट्रेक्टरावसो होदों अरुनदय मोना होननानै? जोंफोरनि सिगाङाव डाइरेक्ट बुङाखै आरो बेलेगनि सिगाङाव बुंजोबदों आरो। बिपिएफआव होनायबा मोनगौमोननो? मोनगौमोन बेबायसा जाहैदों आरो। बिपिएफआव होयोब्ला अरुनदय मोनो? मोनोनो। इउपिपिएलआव होब्ला अरुनदय दानजायो आरो? दानजायो। फैसा जादों आरो बेनोसै। दे